फैगौ बिटिसि इलेक्सनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सिखारगोन आं दिनै इंगित होखाबाय आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे परबतजरायाव इलेक्सन गेलेगोन। गोग्लैसोनानै थानायानोथ' सोमोनांथाव बाथ्रा। थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया बे ओनसोलावनो फैनानै एन्जरजों जौ लोंदों ना गुमाजों ओंखाम जादों बायदिसिना खालामदों जौ जुवा गेलेफैदों बिहावनि न'आव थानानै माइब्रा अफ्रि जाफैदों आरो बेफोरबायदि ओनसोल गावनि बिहावनि जायगा आरो दिनै गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनिनो जायगा बिथांमोननि बे जायगायाव जे बे ओनसोला एसेबां गोग्लैसोनाय बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दाना बाथ्राया जादों दिनै परबतजरा हालामावहाय जोंनि बे परबतजरानि गासैबो जाथि जनगोष्ठी खौसे जानानै दिनै इउपिपिएल दोलोखौ वेलकाम बानायदों आरो बे मास मोनसे गेदारिं प्रग्रामाव दिनै 200-300निख्रुइबो बांसिन मानसिया बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जासिगोन। बे जयेन जानायनि गेजेरजों मोनसे बाथ्राया स्पष्ट खांख्राइ आरो नाथुर बे मानै बेसादा जोंनि बिटिआरखौ थांनाय 17 बोसोराव धंस खालामदोंमोन। नाथुर होनब्ला जोङो बिपिएफ खांख्राइ होनबा जोङो बिपिएफ खांख्राइ होनबा जोङो मुनमुन ब्रह्म खांख्राइ होनबा जोङो हाग्रामा महिलारि मानै खांख्राइ हारांगा होनोब्ला जों रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारिखौ मिथियो। गतिके बेफोर खांख्राइ आरो नाथुर होनोबा बर'नि राजा ना सोरमोन बियो दिनैनि एमपिआ सोर दिनैनि एमपिआ सोर एसेबां मानि देरहाय मानसिफोर आं दे सोंदों दिनैनि एमपिआ सोर एमपिखौबो गोसोआव गैया जोंनि मानसिफ्रा जाय एमपिआ दिनै जोंखौ बर' अनाबर मोनसे सृष्टि खालामनानै दिनै जोंनि जातिफोरखौ धंस खालामबाय हिन्दु मुसलमान हिन्दु ख्रिस्टियान ना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोहोनानै जोंनि बिटिआरखौ धंस खालामदों। बर' अनाबरनि गेजेराव माने मिसआन्डारस्टेन्डिं मोनसे सृष्टि खालामदों। बेफोरबायदि नब सरनियाया जे नाथुर बायदि जोंनि समाजखौ धंस खालामबाय बेफोरबायदि नाथुर आरो खांख्राइनिफ्राय जोङो मुक्त मोननो थाखाय जों दावहा नांदों। बे दावहाया जादों खौसेथिनि दावहा बे दावहाया जादों जौगाथायनि दावहा बे दावहाया जादों जोंनियाव गोदान मोनसे मिथिंगायारि बा जोंनिया मा होनो जोङो मोनसे मा होनगोन एग्रिकालचारेल रिभलिउसन लाबोनायनि मोनसे दावहा ग्रिन रिभलिउसन लाबोनायनि दावहा 100% बावहाय मुसलमान डमिनेटेड एरिया बे एरियाया मेक्सिमामलि खिन्थु मुसलमानफोरखौ बिपिएफआ आरो बर' संगठना ओरैबायदि माने मा खालामदों मोनसे गाज्रि थासारिजों बिथांमोनखौ दैदेनदों। बे मुसलमानफोरखौ जन्थुनिख्रुइबो बांसिन मोनसे माबाजों दैदेननायनि जाहोनाव दिनै बे हालामा जौगानो हायाखै। गतिके बे ओनसोलनि मुसलमानफोर बे ओनसोलनि राजबंशीफोर बे ओनसोलनि राभाफोर बे ओनसोलनि बर'फोर बे ओनसोलनि आदिबासिफोर गासैयै जथायै खौसे जानानै दिनै इउपिपिएल दोलोखौ एमपि इलेक्सनाव देरहाहोनानै जुगामि मोनसे सान्थि गायसननायनि लामा दिनै जोङो सृष्टि खालामनो थांगासिनो दङ। रायजो राजाखौ मा खावलायनो परबतजरानि रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो बे हालामनि रायजो राजाफ्रा बांसिनै हाग्रा ओनसोलाव दङ नाथाय थांनाय 31 अक्ट'बर खालिनो लास्ट डेटमोन दे प्रप'ज रिजार्भ फरेस्टनि सिङाव थानाय जेसेबां जोंनि गामिफोर दङ बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैबो मा होनो बै समसिमावलागै गावनि हाया जे फरेस्टआव दङ बिनि मोनसे गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिसिम मा होनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटनि थाखाय ग्राम सभानि थ्रुयै एफआरसिनि गेजेरजों एप्लाइ खालामनांगौमोन बेखौ एप्लाइ खालामाखै। खिन्थु नेक्स्ट प्रजेक्ट जों बेवहाय लाबोबावनाय जायोब्ला गाव गावनि हानि मोन्थायखौ मोननो थाखाय रेभिनिउ एरियायावनो था फरेस्ट एरियायावनो था खामानि मावनांगौ खौसेयै बेखौसो आं जोंनि सरकारनि जानानै नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय थाबाय। लामा दालांनि बेलायाव मा बुंगोन सार दासिमबो लामा दालाङाथ' गैखाया दा मोनसे खोन्थाखौ परबतजरानि गोबां अपोजिसन पार्टिनि मानसिफ्रा सानैसो बेवहाय सांबादिकबो दङ नैबे एरियायाव बे सांबादिकफ्रा मा होनो
प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो खालामनो हायाखै 17 बोसोराव हाग्रामाया गावनि बिहावनि गामिखौनो जेबो खालामाखै 3 बोसोराव जों बोरै माखौ हानो 17 बोसोराव बै समावहाय एनडिबिखौ फोजोबनायनि थांखिजों गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा हाग्रामानो ओरैबायदि कोटि थाखा हरदोंमोन जेन जोंनि रिभलिउसना जोबस्रांथों जोंनि थामोनथाइनि दावहाया जोबस्रांथों होननानै खिन्थु बिथांमोना जाख्ल'जोबनानै हारिनि हालामनि जौगानायनि थाखाय जेबो मावाखै बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा थानो हाया गतिके दिनै जोंनि सरकारा दासो 3 बोसोरनि डिसेम्बरनि 15 थारिखआव जों 3 बोसोर जागोन गतिके 3 बोसोर सफैनायनि उनाव जों बोसोरनै मोनबावगोन बे बोसोरनिसिम जों बेसेबां मावलांनो हायो मावलांबाय थागोन जोंनि मावनाया जोबाखै जों दा जागायजेनदोंसो फैगौ बिटिसि इलेक्सनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सिखारगोन आं दिनै इंगित होखाबाय आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे पर्बत जरायाव इलेक्सन गेलेगोन